गिबियावनो आं बाथौ बिबुंसार रादाबगिरि बिथांनिसिम आं साबायखर जासिग्रोबाय। आंनि मुङा मुस्रि पुनाराम बसुमतारी, गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि। जोङो बानजाय आफादनि जानानै आङो गावनो जिहेतु बेरामजों नाख्रेबजानानै आङो गोलाव सम हाबा मावनो मोनाखै। जायखिजाया खुब बे सानथाम सानब्रैनि गेजेरावनो आङो ओंखारबोनानै बानजाय आफादनिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै हागौमानि जोङो जेसेबां हायो जोंनि नैबे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मावगासिनो दङ आरो दिनैसिम जोंनि खामानिफोरा प्राय जोबनायनि लामायाव फैबाय। गाबोननिफ्राय 9 आरो 3 बे साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौतम गलाघाट जिल्लाया 8थि बोसोरसालिया जथुम्मा 3 बोसोरारि जथुम्माखौ जोंनि नैबे रेंमा ओनसोलनि रंजालि नगर जयन्तिपुराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों आरो बेहाय जोङो बानजाय आफादनि जानानै हागौमानि जोङो रायजोफोरखौ जोंनि नैबे जथुम्मायाव हांख्रायदों। जेसेबां हायो फैनो हागोन आरो जोङो बानजाय आफादनि जानानै जेसेबां हायो जोङो रायजोफोरखौ सिबिनो थाखाय जोङो थाग थियारि जानानै दङ। दा जोङो जोंनि गलाघाट जिल्लानि गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जोंनि नैबे जथुम्मायाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायबाय। गिबियावनो आङो बाथौ बिबुंसार रादाब चेनेलनि आं माबा थाबाय साबायखर बावनाय थाबाय। जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौतुमा बे बोसोरावहा 8थि 3 बोसोरारि जा जथुम्मा जों बेयाव खुंनो लाहार फाहार खालामदों। बे खुंनायाव जोङो अकल बे मिटिं खुंनायसो नङा, बेखौ जों कालारफुल खालामनो थाखाय जों बेवहाय दामनाय देनाय मोसानाय आरज गाबनाय लोगोसे लाखानानै जों बेवहाय कालारफुल खालामनो सानदों। लोगोसे जोंनि बे जिथु जथुम्मा जागोन बे जथुम्मायावहा जोंहा गोबां आलासि फैगोन होननानै जों आसा फायदों आरो बे हिसाबै जोङो आलासिफोर हांख्रायनाय जादों। जों बेयाव 5,000 थान्दैहरजों जोंनि बेयाव नुजाफैनो हागोन आरो आसा फायदों बिथांमोना फैनोब्ला जोंनि बानजाय आफादनि जा मावथिया बिथांमोना मोजाङै रिसिभ खालामगोन। आरो लोगोसे जोङो बे रायजो राजा बेयाव साखाथि फाखाथि थानायनिफ्राय गोजाननिफ्राय फैनाय जा रायजो राजा बिथांमोनखौ जोङो वेलकाम जानायदों। जाहाथे जोंनि बे जथुम्मायाव फैनानै बिथांमोना जाहाथे मोजाङै जोंखौ सुबुरुन थुलुंगा होफायो जों बेखौ आसा फारिबाय। लोगोसे बे जागानि जा रेंमा बियाबनि रंजालि नगरनि साखाथि बायदि जा बर' धर्मारि सुबुंफोर दं बिथांमोनाबो जोंखौ दासिमबो सहाय जुग खालामदों। आसा जोंखौ सहाय जुग खालामदों आरो बिनि जाहोनै जों दिनै बे जथुम्माखौ जों खोब मोजाङै खुंनो हागोन आसा फारिबाय। आरो लोगोसे आं मोनसे आसा फारिदों जे जोंनि बेयावहा रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंनि जथुम्माखौ जाहाथे जाफुंसार होनायाव जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय। लोगोसे आं आसा फायो जोंनि बेयाव जा मानसि फैगोन, जा धर्मारि मानसि फैगोन बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो खुंनो हागोन। जाहोनाय लोंनाय खेथ्रआवबो जोंहा गुबुन खमि जायाखै। जों बयबो थाग थियारि जाना जों कल आसा फारियो जे बिथांमोना फैनानै जों बे जथुम्माखौ साक्सेस खालामहैदों। बेनो आं बिथांमोननि सिगाङाव खावलायनाय थाबाय। गाहायालासे जोंनि बेवहा फैगोन जोंनि दुलाराय बाथौ गौतमनि गाहायना जायो गणेश दैमारि, लोगोसे दालसिं बसुमतारी बोसोनगिरि दुलाराय बाथौ गौतमनि, लोगोसे जोंहा लाइमोन आफादनि आफादगिरि रजेन बिथांमोना फैगोन। लोगोसे जोंनि बेयाव जि आलासि दं जेरै जोंहा UBPनि डेपुटि चिफ रुमि पि नार्जी बिथाङा फैगोन। जोंनि बेवहा UBPनि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा थागोन। आरो बेयाव जोंनि बे लकेलाव थानाय जोंनि बे रेंमा ओनसोलाव थानाय जोंनि मानगोनां EM प्रदीप सरगयारि बिथांमोना थागोन। गोदो जों आसा फारियो दा बिथांमोनानै फैनानै जोंनि बे जथुम्माखौ जाहाथे मोजाङै जाफुंसारनो बिसोर जोंखौ जाहाथे सुबुरुन होयो। बे मोनबा बियाब दं। बे मोनबा बियाबाव जों 20 बा 30 गामि दं। बे गामिनि मानसिफ्रा जोंनि बेयाव नुजाफैगोन।
नुजाफैगोन आरो बिथांमोनखौ नुजाफैनो थाखाय आं खावलायगोन दा बेयाव फैनानै जोंनि बे जथुम्माखौ जाहाथे जाफुंसार होयो आसा फारिया बिथांमोननि सिगाङावहा आरो आं बयनिबो सबखौबो जोंनि जे दैदेनगिरि बेयाव जा दङ लाइमोननि हक माइनावनि हक गागिनि हक दुलाराय बाथौ गोदोनायाव जेमानखिनि बिबानगिरि दं बिथांमोना बिबानगिरिफ्राबो जाहाथे जोंखौ फैनानै लैहोर लैहोर फैनानै बेयाव मदद खालामनानै जाहाथे जोंनि बे खामानिखौ जाफुंसारनायावहा सहाय खालामो बेखौनो आं बिथांमोननि सायाव खावलायनाय थाबाय